गैयामानो जोंहानाव मेरिया फैलायबाय आंखौ नायनो आंखौ गोसोखांसोदोनो अखासो हादों अखा बोथोरबाबो नायनो लुगैनानै फैखादो जा गोबाव जाबायमोन ना नुथाराखै नों बुंलायदो आंना जाबाय लोगोफोर जों दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दाना नायलांदो जों मा भिडिअ लाबोदों नोंथांमोननिसिम फैदो लोगोफोर नै बियो जोंहानि बारि जों बारियावहाय लिटुकु फिथाइ लायनो थांगासिनो नै हाग्राफोराबो दैज्लां बोथोरजों लोब लोब बारायनानै दं जा लेवारफोर जाखायो बेफोरावहाय नै आंहा सेखायाबो गबायसो हाग्रा एसे दाननायावनो नै जोङो दिनै लिटुकु जानो बायदों ओमफ्राय नै लिटुकुआबो गैथारला सिरिनानो बादालियाबो जाबाय खोमा जों साथाम थोगोलै बेखिनिया थोगोन दाना फाननोसै दे आङो दे हानजाव नै दायो जोङो लिटुकुखौ बिगुर जिरनानै लाबाय बेयावबो जोंहानि फेमिलियानो दं ओमफ्राय नैबे लिटुकुनि सानिखौ प्लास्टिक बायदिखौ नै बिदि जिरनानै गारब्ला जानो मोजांसिन जायो आरोना ओंखायनो जों जिरनानै लाबाय ओमफ्राय नै जोंना मेरिया बानलु गोथांखौ सावबाय मोजाङैनो सावनानै लाबाय बिदि सावना लानांगौ आरो दा नै सावनाया जाबायनोसै जोंना ओमफ्राय देना लानोसै बेखौ देखांबायबो जोङो नै ओमफ्राय लगायनायखौ लानोसै आरोना नै लगायनानै लाबाय संख्रिबो होबाय बेयाव थाव गोथां एसे होनांगौ ओंखायनो होनाय जाबाय बिदि होनानै मोजाङै लगायना लादो नै जोंबो मोजाङैनो लगायनानै लाबाय नै जोंना लगायनाया जाबायानोसै जाजासिगोन बरिया गोथाव गोथावनि गोथाव जामारदो Ngesni saya जोङो yes बिदिसो नोंसोर सालासफोर मिनिरि खारायदो जारा गोरु गाराय ih goथाव जाखादों आयुस आं मोनजाफेराखैमोन बिदि आराम गोरु Japang ni lipitu puku papa zapai apa pipi dapat gepu tapo zapa depe nepe lepe gepe gepe apa gupung depe बरिया birat goथाव जादों जोंनि बाजारखौ बुजियाखै दां न' आं खोन्थाहरगोन दे बुजियाखैबा सोंहरबानो जाबाय सिक्रेट भाषा ada scratch होननाय गोसोम सोरबा सोरबा बुजियो सोरबा बुजियो माबा आंनि कमेन्टआव हरनाय सोरमोनथाय आब' जोङो बेबायदि भाषाखौ रायलायो होनना बुङा रोङावा फेसबुकआव हरनाय ओमफ्राय मा र' जों माखौ रायलायदोंमोन ना माखौबा हरदों आरो बिदिखौ आं रायलायनाय भिडिअ हरदो आरो बुजियोहाय रायलायखायो दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो भिडिअनि गेजेर गेजेर जोङो सेक्रेट भाषा रायलायनानै एसे कमेडिबो खालामनाय जाबाय बिनि गेजेराव सोरबाफोर बुजिलायनो हायाखैबा सोंहरबानो जाबाय आं मोजाङैनो खोन्थाहरगोन दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ Napa zapai beberapa abang di kebo napai nipi kapai tapping kipiu